Này आरोबाव आगैमोन आबौमोन जायफ्रा गोबां मानसिफ्रानो पार्टनि दखना गाननो लुबैयो आरोना खिन्थु गाननो हाया दामनि जुनैनो प्राइसनि गुनैनो तो नैबे दखनाया तो जायफ्रा खम प्राइसआवहायनो नागिनो खम दामावहाय गैया नामा होननानै सोंग्रा नोंथांमोननि ना बेखौहाय लानो हानाय माने आं बे मोनसेखौ आं दामबो बुंस्रानोसै आरो बेखौहाय आङो 1000 टाकानि माने 1000 रुपिसनि खमावबो हरबावनाय आं बेखौहाय बे सियाखौहाय ओमफ्रायहाय गाननानैहाय नोंथांमोना नायनो हागोन औ ओमफ्रायहाय दखानफ्रावहाय गोसोब्ला सोंनायना नायनो हागौ माबानानै नायनो हागोन रावबो आं सानो एसे खमाव रावबो हरनाय नङा आरो माबा दंबावो औ ब्लाउज सेट दं औ बैसागु फैगौ नालाय आगैमोना जायफ्रा एसे फाइनान्शियली जायफोरना एसे खस्थ जायो होनब्लाबोनो बैसागुखौहाय बोसोर माथा रंजानो गोसो जायो बयबो गाननो लुबैयोना दामनि थाखाय जोंनि मानसिफ्रा हाया नोंसोरबो जेन रंजानो हायो बयजों नै ब्लाउज दङ नैबे आर'नाइ फास्रा होनालै फास्रा बे जायनो नांगौ आगैमोन आबौमोन 30,000 35 नि जिफ्राबो बिदि नुयो दै खिन्थु क्वालिटियाल'सो बारा जाहैबाय क्वालिटियासो सिनि क्वालिटियासो नुनायाव बेफोरबो नाय एसेबांबो गाज्रि ओंखारा बियो सिनि क्वालिटिया होमब्लाबोनो बेखौहाय आङो एकदमनो लिमिटेड बियो गांबाल' दंदां औ बादा गैखायाबो जायफोरनो नांगौ गांबाबानो दङ औ तो बे गांबाबानो दङ तो लानो हानाय आं 1000 टाकानि 1000 रुपिसनि खमावबो हगार हरनायसै बेखौ खिन्थु बिनबान आरो जायफोरनि गोजान डिस्टेन्स तो बिसोरनि डेलिभारि चार्जेसजों जाजोंनो 1000 टाकासिमा गोग्लैहैनो हागौ आरो बारनो हागौ औ बारनो खिन्थु दखाननि बहुत खमावनो दं औ दखाननि बहुत खम आरो नै मोनसे कालार दिन्थिबावनायसै आं बेनिनो माने जे दखनाखौ आङो 1000 नि खमावनो हरनाय होनदों बेखौनो तो नै only single piece बांखा बेनि कालारा मोनसेबानो दंखायो आगैमोन जायनो नांगौ बे सिंगल पिसल' एकदम नायनानैहाय जायनो नांगौ थाबनो बुकिं रियेलाव साबसिन नुबावो दा लाइटजोंहाय मोननै संनायखाय मोदानदों आंनो बे सियावहाय जेबो लाब गैया जेबो बेनिफिट गैया होमब्लाबो आङो सानदों आरो बैसागुआवहाय बयबो गाननो लुबैयो नालाय गोदान सि मोनब्ला जों नुयो आरो बेसेबांबा रंजानाय मोनो गोदान सि मोनोब्ला बिमा बिफानिफ्राय बिलाबो समावहाय मोना खायफाफ्रा गाबनाङो बोसोर माथा जासे सि गोदान मोननोनो तो बेफोरो नांगौब्ला थाब बुकिं खालामखादो आगैमोनलायबावो बाब रोंथारबायबो आगै होननो ना सिगांनिफ्राय आगै होनखायो हा नोंसिना आगैसो होनखायो बिनानावफोर होना बिनानावबो होनो नै अरनाया बेखिनियानो मेंबाय मेंबाय आरो आङो डिउटिबो खालामनो फैबाय ओमफ्राय आरोबाव नै बेफोरो बाखि पेशेन्ससै आरो लाइफनि ओमफ्रायहाय नै बेफोरखौबो आङो फाननो नाजाबावनायसै एक्चुअली बेखौहाय आङो गामियावहाय सोरबाफोर गाननाय नामा आबैमोन आयंमोन होननानैहायसो माबादोंमोन आरो आङो लाबोदोंमोन बेखौहाय बेयो बिदि पार्सेल खालामबा लस जायो औ बेयो पार्सेला अजनजोंसो खोथा आरो गोजानजों खोथा ना औ डेलिभारि नै बेखौ बादों आरो आं बेखौ बिदिखौ लाबोनानैबो फानजानो बादां मानो होनबा लाबोनांलायबा ओमफ्राय बिदिखौ लाबोयोब्लाबो बर' बिमाफोर दं किसुमान स्टेशन सेर सेर फानो बेसाराफोर बिसोर माखौ फाननो बिसोर दामि जिखौ बायनो हाया दामि जिखौ बायनानै फाननो हाया बे गांथाम लाबोदों गांनै ओमफ्राय नैबे फाननायनि थाखायबो आं बेखौ एलाव होनाय ना बेखौ बै गैयैफ्रा फाननानै जानांगौ बेखौ नोंहा नैबे एसे मोजांसिन जायनो नांगौ नैबे गांसेबानो सिंगल पिस गांसेबानो दङ बेखौहाय जायनो नांगौ बिहरनो हागोन बे नै बिदि दख'नाया माने आं बुहुद सिगांनिफ्राय दख'ना बेरायबायना सुवालकुसियावनो होन मायावनो होन जाय बुस्थुखौ आकाश पाताल दामाव मोनो बेखौहाय दै सिनियावबो मोनो नै सिनियाव खिन्थु जों मिथिया जों ओंखायनो सौनायग्रोजोबनांगौ बबेयाव बबे दामा बेसे बेनावबो दाम बाराबा बेनावबो लानाङा आं बेखौ देखायला आं सादा दख'ना देखायला मानो होनब्ला
देखायथ'ला बे गांनैसो दङ नांगौबा आं बेखौ बुरैफोरनो राननानै होबावगोन नोंनो फैसा होनानै सादा दख'नाखौ आं मानो देखाया होनदों आं सिगांनिफ्रायनो टारगेटआ बेखा माने स्टेसन सेर सेर बर' बिमाफोरखौ एथ' लेर लेर खस्थ' फाननाय नुयो आं बेचाराफोर दख'ना फाननानै न'खर सालायगासिनो दं ओमफ्राय जों बे खमखौबो फानस'नानै होजोबोबा अनलाइनाव खमाव बिसोरनाव सोर बायबावगोन बुहुद माइनास जागोन ना ओंखायनो बेफोर खमफ्रा सोलिथों आरोना आंनि साननाया बे ओमफ्राय आं रिचेस जायोबा दाग्लुंगोन दाग्लुंनानै दाबायदियाव आंनि साननाया ओमफ्रायहाय बेयावबा बानानो मा खस्थ' जायोब्ला बेफ्राव हागौमानि होनाय होनना साननाया बेबायदि आरोना आर'नाइ गस्लाफ्रा देन बेखौ आर'नाइ गस्लाफ्रा आं सानो गोजान गोजान जेरै दिल्ली मुम्बाइ महाराष्ट्र बेंगालर चेन्नाइ थायो मोनाना बिसोर नागिरबाबो थ' प्रफिटथ' बारा थाया बेयाव जायफोरनो नांगौ बेयावनो हानायसै आंनाव लाब थायाब्लाबो आं हरगोन आरो बेखौ हरनानै होनोसै आर'नाइ सासे बिहरदों सासे ब्रादाराबो आं बावबायसोमोन नै सासे डक्टरनो होनो गोजानाव थायो नैबे गामसायाबो गामसा बारा गैला बेनाव गैले बादा गोबां गैले दा मोननै ना मोनथाम पिसल'सै गिदिर बहुद गिदिरनो बेयो 7-8सिम दंदां दे दोनथ'बाय लाभ इउ कलकाता खारबावनांगौ बेना इमारजेन्सि माबा मोनसे डकुमेन्ट साबमिट हैनांगौ वाव एखे झलक में वाव आं बुंनो सानले बेनि कालारखौहाय वाव मानबाय आं मानला आं ओरैबायदि मन पसन्द जाबाय बेखौहाय माने मन पसन्द माने आंनिनो गाथोनबो चॉइस सिलेक्टेड गोजाखा कालारफ्रानो ओमफ्रायहाय आं बहुत मोजां मोनदोंमोन आरो आगैमोन जायनो नांगौ पूरा फार्स्ट कमेन्ट माबा हखादो मेसेज हखादो गाला दा बुकिं जाखांला रिग्रेट जायोना खायफाया उफ आं बेखौसो हामजादोंमोन मोनाखसैनो बैसागुआवहाय बयफ्रेन्डफोरजों गिदिंहैनो ना चिप कालार नोजोर नांबाय गोसो थोआ साननाया नों मेथाइफ्रालाय दे दोनदो जाबाय नुखाबाय जों एक्चुअली आं समावहाय आं मजाटे खालामनो सानो लुबैयो आरो मजाटे खालामनो लुबैयो बेस्ट आरो सिरियास मुडआव थाबावनाय उफ डिउटियाव थांलाबो सिरियास मुडआव थानाय गावनि पार्सनेल न'आवहाय फैनानैबो सिरियास मुड बिरक्त जायोना थ' गोबाङानो सोरबा सोरबा होनो गोरलै जाथि मा एक्चुअली गावनि पार्सनेल लाइफआव गावनि बायदि स्पेन्ड खालामनो मोनला मोजां मोनो आरो